A few moments later. ओंखाम जाखांनायनि उनाव थाइजौ जाखांनायनि उनाव सा सोर बेबायदि जायो जोंसो बेबायदि जानायखायनोथ' मोदोमानो नायजाला आरोना गाइस थेवबाबो जासोमबाय थायो जेबो नङा थुनुआ जोंनो साहा बानायनानै लाबोबाय आरो ओमफ्राय लोंनोसै ओमफ्राय लोंनानै थांसै ना खिन्थु बाय बाय थुनु I love you and then we will miss Thunu Thunuनि ओंखाम संनाय साहा फुदुंनाय गासिखौबो मिस खालामगोन नै गाबदो नै बे थुनुनि थाखायनो आङो बिराद दाउ बेदर गोथाव संनो रोंबाय दै गाइस मालाबा जुटिकेबो बिथांनि थाखायनो बिराद गोथाव दाउ बेदर संनो रोङो आं मोनजाला थुनुनि संनाय आं मिनिबाय थानोसै नामा लाइथिं गाइस जों मानिसा लाहानिफ्राय थांनोसै नै प्रियनि साथानो बिराद मिस खालामो नै ओरैनो अपेन जाखायो प्रियनि शिलंनि साथा नै जा मादैया लोगोफोर बियो जाबाय हाइनारि गामि आरो चिरां डिस्ट्रिक्टनि क्लिनेस्ट भिलेज ओमफ्राय जोंखौ दोनलांनायावहाय बे लामाजोंनो दोनलांबाय आरो मानिसाया गावसोरनि गामिखौबो एसे नायलांथोंसै होननानै जोंखौ जा थानो थिनदोंमोन आरो हरसे थालांदो होमबानिया जोङो बेलासेहाय नोंसोरखौ जोंनि गामिखौ बेरायहोगोन नायनो हागोन होननानै बाट सोलाबासै बेनिखायनो थानाय जायासै आरो सरि गाज्रि मोननांला मानिसा नेक्स्ट टाइम फैबाला जोङो सियर थालांगोन आरो थालांनानै नोंसिनि गामिखौ पुरा गिदिंजोबगोन आरो नायजोबगोन दुखु मोनदोंमोन मानिसाखौ गारनानै थांनांसिगोन मानो होनबाला माला लोगो मोनफिनगोन मिथिला दायो गावबा गावनि लाइफआव बिराद बिजि जासिगोन आरो बयबो फरायनाय जोबनाय लोगो लोगोनो बिराद बिजि जायो आरोना बयबो गावबा गाव लाइफआवहाय उपाय गैया माथो खालामनो थेंक इउ स' माच मानिसा नोंसिनि फेमिलिखौबो थेंक इउ स' माच जोंखौ इनभाइट खालामनायनि थाखाय जोंखौ जाहोनायनि थाखाय नोंसिनि फेमिलियावहाय फैनानै जा मोजां मोनबाय मानो होनबा जोंखौ बिराद अननाय होबाय आरो बेनि थाखाय थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै आसा थाबाय मानिसाखौहाय थेंक इउ स' माच गाइस फर वाचिं